ইমপ্লিমেন্টেশনৰ বাকী আছে আৰু সেইফালে 27 জানুৱাৰীত যিটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে ইয়াতো কিছু বাকী আছে এইবিলাক মই ৰিকুৱেষ্ট লৈছোঁ যে BTC आरो BTR नि जिथुनाखि गोरोबथा जादोंमोन नङा होमबा नैबे BTR गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनाव जिथुनाखि इमप्लिमेन्टेशननि जि खामानिफोर दङ बेखौ रिकुवेस्ट खालामदों जा हाग्रामा महिला सारा खुद गावनि खुगाजों रिकुवेस्ट खालामखांनायनि उनाव दाख्लै नरेन्द्र मदिनि सिगाङावनो बागुरुम्बा मोसानायाव बा बागुरुम्बा दोहौआव जिथुनाखि रिकुवेस्ट खालामदोंमोन नैबेनि उनाव बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव मा बुंखो नोंथांमोना खुद खोनासंना लानो हागोन दा बे इन्ट्र'जों लोगोसे जोंहा मोनसे इन्ट्र' दंबावो जोंहा मोसौ हाल खालामनाय मानसिखौ मोसौ हाल खालामनाय मानसिखौ मोसौआव बेबहार खालामनाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो नैबे इन्ट्र'खौ आरोना खावनायनि प्राइसआ बेनो नोंसोर बुलाया दे फै सिखाव खावनायनि प्राइसआ बेनो जों नोंसोरखौ बुलाया दे नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय इन्ट्र'खौ आरो बे भिडिअखौ नोंथांमोना किसुमाना गोबानो नुखाबाय जानांगौ बा किसुमाना गोबानो नुवाखै स' जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायनानै लाबानो जाबाय फुल जोबजासिम नङा होमबा आरो सोरबाफोर आं बिनि गेजेरावनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर अननानै जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलनि नटिफिकेसनाव दाबायना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफोरा नोंथांमोननिसिम सहैनो हायो दा नैबे हाग्रामा महिलारि सार आरो नैबे मोसौ जाहोनाय नङा होमबा मोसौ बायदि जिथुनाखि अन्थाइ लामायाव बिथांमोनखौ हान्थु खेरायनानै थाबाय होदों बा मोसौ हाल जुरिनानै हालौनाय बायदि बिथांमोनखौ साजा होदों बा सासन खालामदों आरोखि दा बे जाथाया मानो जादों नोंथांमोनखौ आं फोरमायनो थांगासिनो दङ नाथाय बेफोरबायदि जाथाया जाथावना ना जाथावै बा बेफोरबायदि सासन होनाया मोजां जादों ना मोजां जायाखै बा बेफोरबायदि सास्ति होनाया बिथांमोननि थाखाय मोजां जादों ना जायाखै नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन दा गिबियाव आं बेखौसो बुंनो सानदों जा हाग्रामा महिलारि सार BTC नि चिफ मिनिस्टार नङा होमबा बिथांखौ किसुमाना गोबां बुंदों हिन्दी रोङा गारा मा रोङा गारा इंलिस रोङा गारा एसामिस रोङा गारा मारैहाय BTC नि चिफ जानो समायनो मानो बेफोरबायदि बुंदों स' नोंथांमोन आं बेनि बेलायाव बेखौसो बुंनो सानदों हिन्दी इंलिस बा एसामिसजों जोङो खुनु फाराग गैया जोंनाव दम आरो हिम्मत थानांगोन अब्लानो जोङो गोजौ फारसे जौगालांनो हायो बा जिखुनु साननाय हनायफोरखौ खामानिखौ मावनो हायो नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारा जे हिन्दी रोङा इंलिस रोङा एसामिस रोङा होननानै माबाफोर समाजनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय गाज्रि खामानि मावदों नामा बा बर' हारिया खैफोदाव गोग्लैनाय माखासे खामानिफोर मावदों नामा जिथुनाखि नोंथांमोना नैबेहाय बेखौ बुंनो हागौ जे NOC हरनायालाय होननानै ST होनो थाखाय 6 जनगोष्ठीनो बे NOC खौ हरदोंसो बिथाङा नाथाय होथारनांगौ होननानै बुङाखै नङा होमबा होथारनांगौ होनना आरो बुंदोंब्लाबो मोनफ्रोमबो दल हंगथननि मानसिफ्रा बुंखादों साफ्रोमबो लिडारफ्रानो दैदेनगिरिफ्रा बुंदों जे जुदि थाखानाय ST नि थाखाय जेबो खहा जायाजासे होनायनि सुबिदा दंब्ला बेखौ होनायाव जोंहा जेबो साननांगौ गैया बा बादा गैया होननानै बयबो बुंखादों नङा होमबा दा नोंथांमोनहा बेखौ निश्चय बुजिखागौ दिनै हाग्रामा महिलारि सारा सासे BTC नि चिफ माब्रैहाय जानो हाखो होनना बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव हारिनि संग्राम खालामबोनाय सासे सुबुंमोन नङा होमबा बै पार्टिखौ बिथाङा माने दैदेनबोदोंमोन मोनसे आफादखौ नङा होमबा थिग दिनै बिथाङा फैनानै 2003 मायथाइनिफ्राय बा 2003 मायथाइनिफ्राय बिथाङा BTC नि चिफ जादों बा BTC खौ एकर्ड खालामना लाबोदों बिनि उनावनो दिनैसिमबो बिथाङा दासिमबो सरकारखौ सालायगासिनो दं होनना बुंजायो गेजेराव थानांबाय आरो एसे सम माने जा बिथां BTR एकर्ड खालामना लाबोग्रा प्रमद बर' सारा सालायबाय 5 बोसोर दा बिनि गेजेरजों दिनै मा होनना बुङो जिखुनु जोंनि बर' हारिया उन्नति बा बेनिफिट जाब्लानो जाबाय आं बेखौ सानदों दिनै हाग्रामा महिलारि सारा अपेन सिटिसआव बाथ्रा बुंदों जे जोंनि इमप्लिमेन्टेशननि खामानिया एसे बाखि दंबावो बेखौ मावफुंना होनांगौ होननानै खावलायदों भारत सरकारखौ नङा होमबा बेनो जथेस्थ' जोंनि थाखाय आरो बेफोरबायदिनो जोंनि साफ्रोमबो बर'फ्रा खावलायबा जोबोर मोजां जायो स' दानिया फैदो जों नेक्स्ट इन्ट्र' नैबे मोसौ खालामनानै मानो थाबायहोखो बिथांमोनखौ नोंथांमोनहा बेखौ निस्सय बुजिया नङा बुजिखाबाय बा बुजियाखै जानांगौ दिनै बिथांजो आरो बिथाङा माने मिथिनाय बायदिब्ला फिसाय गोनांखा बा अर्थात बुरि हिन्जाव लादों बुरि हिन्जाव लानायनि खारनाव दिनै बिथांमोनखौ बेबायदि साजा होदों बर'फ्रा दा बे साजाया गनायथावना गनायथावै अभियासलि बिथांमोना जिथु बुरि हिन्जावब्लाबो गथ' गथाय गोनांखाब्लाबो बिथांहा फिसाय दंना गैलामोन ना रान्दिफोरमोन ना फिसाय गारना खारजाखानायफोरमोन नैबेखौसो जों साननांगौ बायदि जाना फैदों दा जाथाया बहानि बेखौ आं डिटेल्सलि मोजाङै मिथियाखै नाथाय आं साननायाव जोङो बारंबार सिगांनिफ्रायनो होबथाबोबाय थादों बा बुंबोबाय थादों बेफोरबायदि दाजा होननानै नोङो सासे फिसा गोनां बा नोंहा सासे संसार गोनां बा नोंहा सासे बिसि फिसा गोनां हौवाफोरनि गेजेरावबो हिन्जावफोरनि गेजेरावबो जों बुंबोबाय थादों जाब्लाबो जायाबाबो होबथाबाय थादों बा बादा होबाय थादों जों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बा खौरां बिथिंनि गेजेरजों नाथाय खोनासङा दिनै जों बेफोरबायदि बुंनो थाङोब्ला मोजांसो जादों होनना बुंजायो
मोजांसो जादों बेफोरबायदि साजाखौ होदों दिनै बिथांमोना बुंदों थाबाय फै बे नोंसिनि दाय मावनायनि साजा सिखाव खावनायनि साजा नाथाय जों नोंसोरखौ बुवा होनना बुंदों बुवा बुनायाथ' फंसे फंनैबाबो बुजाखागोन बे सियरखा नाथाय दायखौ मावब्लाय जेब्ला सिखावखौ खावबाय जेब्ला हमजाखागोन बुजाखागोन बे बाथ्राया सियरखा नाथाय बिथांमोना एथ'ग्राब मानि दस्राफोरनि बायदि सेन्देल गानहोआखै खानाय सिनाखै माबा माबि खालामाखै नङा होमबा बेनो धन्यबाद होननानैसो आं सानदों नाथाय जों बारंबार बुंबोदों जे बर' फिसाफोर आंनिनो आंगोनि आइ आफा बा बिदा फंबाय बिब' बिनानाव बाजै आदामोन जोङो एसे सानदो जों एसे बुजिदो दिनै जोंनि बर' हारिया माने संसार नाङै बेराफारसे मोजां जानो थाङो बेराफारसे गाज्रिया गोसारगासिनो दङ मानि थाखाय जों बुङो बादा होयो दिनै बेफोरबायदिनि थाखाय जों बादा होयो जाहाथे नोंथाङा बा सोरबाया नोंथांनि फिसाया बा आंनि फिसाफ्रा जाहाथे बेफोरबायदि खालामजानो नाङा बा दा खालामजाथों आरोखि नङा होमबा बेफोरबायदिनि थाखाय जों होबथाबाय थादों बा बादा होबाय थादों बा बर' फरायसा आफादफ्राबो मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफ्राबो बेफोरबायदिनि थाखायनो नोंथांमोनखौ बादा होबोयो नाथाय नोंथांमोना खोनासुङा बा खोमासुवा आरोखि दा बिनि गेजेराव आं बेखौसो बुंनो सानदों जे जाय हक जाहा रायजो राजा बिथांमोनहा गावसिनि गोसो बायदि बिथांमोनखौ साजा होबाय बिथांमोनखौ जे बुग्लियाखै सुग्लियाखै बा इनाय अनागारि खालामाखै दिनै बिथांमोना खानाय सिननानै जे हख्लाबनानै बिथांमोनखौ सेन्देल माला गानहोलाबायाखै बा बांद्राय असनमान खालामाखै नाथाय हान्थु खेरायनानै थाबायहोनायाथ' बे सियर बाथ्राखा मानो होनना बुङोब्ला जों उन्दैयावबो लेखा फरायनो रोङाब्ला हायाब्ला जोङो खोमा खेबनानै हान्थु खेराया थाबायखानांगौमोन स्कुलाव नङा होमबा खोमा खेबनानै हान्थु खेराया थाबायखानांगौमोन बे मोनसे सासन आरोखि मिथिबायना जाहाथे बुजिथों रोंथों होननाय बायदि नाथाय आं बेखौसो रायजो राजाखौ धन्यबाद होनो सानदों बेफोरबायदि दायनिगिरिफोरखौ जोङो थाबैनो सुद्रायनाया मोजां थाबैनो बिजिरनाया मोजां आरो बिजिरनायजों लोगोसे मा होनना बुङो बेफोरबायदिनो बांद्राय सिमा बारजासेल' सासन होनो नाङा बा साजा होनो नाङा खानाय सिननाय बा सेन्देलनि माला गानहोलाबायनाय मानाय बेफोरखौ इनायद्रायखौ खालामनो नाङा दा नोंथांमोना माने हान्थु खेरायनानै थाबायहोदों बेथ' एथ'ग्राब माने सिमा बाराखै आं बेखौ सानदों नाथाय नोंथांमोना बै उन्दै जिथुनाखि गोरलै गथ'फोर दंमोन ना खाथियाव साखाथियाव गथ'फोरखौ लाफानो नाङामोन बे रं जादों आरो माने नङाबा माने गथ'फ्रा उनाव आरो फिउचाराव माबा मोनसे दाय मोनोब्ला सोरखौबा बेफोरबायदिनो खालामनो बिथांमोनाबो नाजालांगोन बा बे उन्दै फैबाय थानाय इयं जेनेरेसन जौगाफुबाय थानाय गथ'फ्राबो बेफोरबायदिनो सोलोंगोन आरोखि जों गेदेर गोलावनिफ्राय नुनानै दा बेनो जाय हक जिखुनु जाथायाथ' जाया नङा जानानै थांबाय जा अखा हाखांना खफ्रि हमबा माथो जाबावनो नङाबा थिग दा जोंखौनो बुंनो थाङोब्ला जोंनो अखा हाखांनानै खफ्रि हमग्रा आरोखि नङा होमबा जाथाया जाना थांखांनायनि उनावसो जों खाव बुंग्रा दा बेखायनो जोङो जेनेबा सोरनिबा जाथायखौ नुनायनि उनाव जोङो जाहाथे गुबुनफ्रा फिन दा जाथों बेफोरबायदिनि खारनाव जों बुंनाय जायो बेयाव नोंथांमोना दुखु दामोन बा बिनि गेजेराव जुदि आं नोंथांमोनखौ गोसोआव नांजासे बा आघात होजासे बाथ्रा बुंफ्लांबा सरि बियो आं नोंथांमोननिसिम गासै बर' रायजो राजा आइ आफानिफ्रायनो दा माथो बुंबावनो आरोना स' बेखिनिखौनो बुंबाय आङो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना गोसो गोरबोआव मा सानदों निस्सय बुंहरबानो जाबाय आरो बे जाथाया बबे जायगायाव जादोंमोन नोंथांमोनाबो अननानै कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायबानो जाबाय स' थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय हिन्द আমাৰ বড়োসকলৰ যিটো বাগৰুম্বা যিটো কালচাৰেল ড্ৰেছ সেইটো চাই পেলাই মই নিজেও খুব আনন্দিত খুব ভাল লাগিছে আৰু ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াও খুব ভাল লাগিছে মোক কৈছে বিৰাট ছেটিছফাইড আৰু আপোনালোকে দেখিছে মোৰ লগত নিজে আহি পেলাই দুবাৰ হেণ্ডশ্বেক কৰিছে পুৰণা চিনাকি পুৰণা বন্ধু আগত পৰাই জানে মোক বহুত চুক্তি অলপ বাকী আছে চুক্তিটো বাকী আছে এইটো ইমপ্লিমেণ্ট কৰিব লাগিব মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ 2003 চনৰ চুক্তি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ বাকী আছে আৰু সেইফালে 2020 27 জানুৱাৰীত যিটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে ইয়াতো কিছু বাকী আছে এইবিলাক মই ৰিকুৱেষ্ট লৈছোঁ যে সেইটো মৰম কৰি সেইটো চাব যায় আপোনালোকে শান্তি চুক্তি পালন কৰিব নেকি শান্তি চুক্তি মই প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা নহয় শান্তি চুক্তি হৈছে 2020 27 জানুৱাৰীত আমি ব্ৰিটিছে সেইটো অবজাৰ্ভ কৰিম প্ৰমোদ বড়োৰ ক্ষেত্ৰত ঠেক কৰিব এইটো অবজাৰ্ভ নকৰে এইবিলাক কিমান দে
뭐야 문제가 내 상. 초코우는 프라이사 이누. 너희는 불러야 돼. thôi. 10만 원 나가냐? 뭐 강아리자, 이제 그 그러면 강아리 내가 말 가르네 발라지, 디아 달라지요. 내가 내가 무카네 그 무카나 그래 야 진짜 뭐 피. 동네 알아. 갔다. 갔다. 힘이 없다. 30분 나. 2 minutes. 야. 무슨 실래? Sao bảy tới đây luôn? Ra mày, ra mày.